प्रग्राम गायनोमोन लागि दामोन आंहा बेजों खुनु खोथा गैला पलिटिक्सनिफ्राय थावसिन ओंखाम बे दुनियाव गैया पलिटिक्सनि फिथाइया ओरैबायदि गोदै ओरैबायदि गोथाव पलिटिक्सनि फिथाइ बायदि साख्रियानो जा बाख्रियानो जा माबा मोनसे एक्टिं खालामना मोननाय फिथाइयानो जा जेबो रुजुजाया गिबियावनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन मेन बाथ्राखौल' आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो जिहेतु प्रेक्टिकेल बसुमतारिया साननैसो सिगां बिपिएफआव जयेन जाबाय जयेन जाखांनायनि उनावनो गोबां बिपिएफ पार्टिनि जानानै बिथाङा इउ पिपल पार्टिखौ गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ तो बिनि सायाव आं बाथ्राखौ बुंनो सानाखै नाथाय जि बाथ्राखौ बुंदों बिनि सायावसो आं नैबे बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों तो नोंथांमोना सिगांग्रो नायगो बाय बयखौबो ladies and gentlemen this is practical बसुमतारी गोबाङा उल्थां फाल्थां practical बसुमतारीनि खोथाखौ रायलायगासिनो बांसिनानो बुंदों बेहा खि गैला बिराद गाज्रि राव बे खि गैला सोदोबा हामा बिदि बुंनो आङो बैसागु प्रग्राम फुजा प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्रामफ्राव प्रग्राम गायनोमोन लागि दामोन आंहा बेजों खुनु खोथा गैला मानोना गान खननाय एक्टिं खालामनाय बिदि शर्ट फिल्मनि स्क्रिप्ट लिरनाय डाइरेक्शन खालामनाया आंनि जिउनि आसल थांखि नङा आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय okay I have informed you all today at this very moment my dream is not that okay बुजिबाय रायजोफोर सिगां माने कलेज फरायब्ला कलेज इउनिभारसिटिफ्राव बे माने कम्पिटिशन जायोमोन गान खननायनि आरो गोबांथार डिबेट कम्पिटिशन बेफोराव आं गोगोम बाहागो लायोमोन आरोखि आंनाव गोबांथार डिबेट कम्पिटिशनाव देरहानाय प्राइजफोर दङ गान खननायावबो बे फक सङाव एफा एनै देरहानाय दङ नैबेफोराव बाहागो लानायानो आंना सर' जाना थादों आरोखि बै स्पिच होनायनो माबा डिबेट खालामनायनो माबा गान खननाया बे आंनि मोनसे हेबिटसो दा आरोखि आंहा सिगांनिफ्रायनो सर' दंखायो बुंनाय खननाय अके दा नोंथांमोना बेखौनो आं फोरमायहरबाय आरोखि दिनै आंनि बे प्रेक्टिकेल बसुमतारी फेसबुक पेजजों आंखौ नोंथांमोना एथ' सिन्था खालामनांगौ दरखार गैया इउपिपिएलनि नोंथांमोन सारमोन मेदाममोन प्रेक्टिकेला बैसागु प्रग्राम गानो मोनाबाबो रसा नाङा प्रेक्टिकेला खुनु फुजा प्रग्राम बबेबा एबसुनि प्रग्राम बबेबा पिकनिकनि प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्राम गानो मोनाब्लाबो प्रेक्टिकेला रसा नाङा प्रेक्टिकेल बसुमतारिया 2016-17-18 बे समावनो इउपिएससिनि प्रिपारेसन खालामनाय मानसि 15निफ्रायनो एसे जादों 16-17 बिराद खालामदोंमोन नाथाय गोबांथार सिभिल सार्भिस मावग्राफ्राबो जोबनायाव पलिटिक्सआवसो जइन जाफैयो बेखौ नुबाय थानायखाय आंनि गोसोआ बायदों होमब्लाथ' डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानायानो मोजां एथ' खस्थ' फरायनानै एथ' खस्थ' खालामनानै जुदि उनाव पास जाखांनानै साख्रि आईएएस आईपीएस माबा गिदिर अफिसारफ्रानो पलिटिक्सआव जइन जाफैफिननाय गोबां रेकर्ड माबा दङ बेफोरखौ आं नुनानै आंना डाइरेक्ट पलिटिक्स हाजार नांलाय खमलाय जा बुलाय सोलाय जा गुन्थुङानो खहे जा बा खावलायानो दोला बा खर'आनो बुदला जा पलिटिक्सनिफ्राय थावसिन ओंखाम बे दुनियाव गैया थारैनो नोंथांमोना बुजिबाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बबे समनिफ्राय पलिटिक्सआव हाबनाय इन्टारेस्ट गोनां पलिटिक्सआव बबे समनिफ्राय इन्टारेस्ट होबोनाय बेखौ नोंथांमोना मोनथिनो मोनबाय तो नैबे फंनैसो बाथ्राखौसो आं फोरमायहरनो सानदों जिहेतु प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा जेसांखिनि गावनि केरियार दानायाव जे मोनबोनाय
गाव जे सासे मुंदांखा जाबोबाय सासे कालचारेल स्टेज प्रग्राम खालामनानै बा सासे हारिमुनि मानसि बा सासे फिल्मनि एक्टर डाइरेक्टर सिंगार महराव बिथाङा रायजो राजाफोरजों सिनायजाबोबाय दिनै बै जिरादखौनो बिथाङा नेवसिनानै पलिटिक्सआव आगान होनानै बेखौनो भेलु दोनासै नैबेखौ आं बांद्राय बाथ्रा बुंनो साना जिहेतु पलिटिक्सआव हाबनानै बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दा थारमाने पलिटिक्सखौ मोनसे पार्टिखौनो लाइफ टाइम होननानै सानना लानाय बायदि बिथांखौ नुदों आरो माने नोंथांमोना मिथिगौना सासे सालाय गोलाव मानसि थायोना दालालि जेरैखौ सालाखि मानसि होननानै बुङो बेनाव थांब्ला बेनाव मोजां बुंफ्लायगोन बेनाव थांब्ला बेनाव मोजां बुंफ्लायगोन सोरनावबा जुदि गोथाव माबा मोनसे मोजां गाव लुबैनाय बायदि मोनजायाखैबा मोनोआखैबा बेखौ माने ओरैबायदि जावनानै गारबोगोन ओरैबायदि जावनानै हैगोन थारमाने सालाखि मानसिफोरा बेफोरबायदि नालाय दा प्रेक्टिकेल बसुमतारी मोना बेफोरबायदि आरो माने संख्रि साख्रिग्रा जाहैबाय आरो बिसोरो बहा गुन्दै दङ बहा गुन्दै गैया थारैनो जुदि इउपिपिएल पार्टिया गभर्नमेन्टआव थायोमोनब्ला गुबुन पार्टियावथ' बिथाङा बारखानाय नङामोन दा बिथांनि जे पलिटिक्सआव हाबनायनि बाथ्रायानो जाहैबाय पलिटिक्सनि फिथाइया ओरैबायदि गोदै होनना बुंखादों नालाय बिथाङा जेराव पलिटिक्स पार्टिया सरकार दायो बेजोंनो थांगोन पलिटिक्सआ दि अरायनि थाखाय लाइफ टाइमनि थाखाय मोनसे पार्टियानो सरकार दाबाय थागोन बेबो नङा दिनै बिपिएफ दादों नेक्स्टआव आरो इउपिपिएल दागोन आरो इउपिपिएलआ दादोंमोन दायो नोंथांमोना नुबाय नै बिपिएफआ गभर्नमेन्ट दालायबाय दा बेफोरबायदि सोलाय सोल'आ जागोन बै समावबो बिथाङा बेसेबां बारस्लायबाय थानो सासे प्रेक्टिकेल बसुमतारीया ओरैबायदि सुबुंमोन सासे मुंदांखा पपुलार होननानै बुंजायो जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे पपुलार एक्टर मुंदांखा एक्टर बयजोंबो मिथिजानाय आरो बिथाङा बिराद माने अनसायजानाय दिनै प्रेक्टिकेल बसुमतारीमोन बायदि गोबां उन्दै उन्दै लाइमोनफोरा प्रेक्टिकेल बसुमतारी बायदि जानो गोसो दङ मिथिगौ ना प्रेक्टिकेल बसुमतारीनियाव जेसेबांखिनि टेलेन्ट दङ बे प्रेक्टिकेल बसुमतारीनि बायदि टेलेन्टखौ दिन्थिनो गोबां लाइमोनफोरा दिनै आफसुस जानानै दङ नाथाय दिन्थिनो हायाखै खाबु मोना दिनै मेथाइ खननो थाखाय गोबां उन्दै उन्दै लाइमोनफोरा ओरैबायदि गोसो जानानै दङ मोसानो थाखाय बा हारिमुआव मुंदांखा जानो होननानै ओरैबायदि गोसो जायै थाखुमानाय मानसिफोर दङ नाथाय बिथांमोना बेफोरबायदि प्रेक्टिकेल बसुमतारीमोन बायदि पपुलार जानानै प्लेटफर्म बेफोरबायदि मोजां थावनि रावबो सुबिदा मोनाखै मोननो हाया बैसोर बायदिखौ दिनै डिमटिभेट खालामनानै होनाय जादों प्रेक्टिकेल बसुमतारीमोन बायदिया जायफोरा दिनै आं मेथाइ खनगौमोन प्रेक्टिकेल बसुमतारी बायदि जागौमोन दा बेफोरबायदि एक्टिं खालामनानै आं सावथुनाव हाबगौमोन दा बेफोरबायदि गोबां मटिभेसनेलि जानानै दा लाइमोन उन्दै उन्दै गथ'फ्रा दङ दा बिसोरखौ प्रेक्टिकेल बसुमतारीमोन बायदिया पलिटिक्सआव गुन्दैनि लबाव बा संख्रिनि लबाव थाखानि लबाव बैफोरबायदि गोसो जानाय माखासे लाइमोनफोरखौ डिमटिभेट गोसोखौ नार्भास खालामनानै होनाय जादों थारैनो जुदि इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दानायबाथ' बिथाङा बिपिएफआवबो थाङामोन आरो इउपिपिएलआव थानाय समाव बिथाङा बिपिएफखौ रायदों आरो दा बिपिएफआव थानानै इउपिपिएलखौ रायदों राजनितिकआवथ' बेखौ बे रायलायखागोन खिन्थु जे गावनि जे मोनसे केरियार जे गाव जे जाय जिरादखौ लानानै जाय बिथाखौ लानानै जाय बिथानिफ्राय बिथाङा जे गाव मुंदांखा जादों बेखौबोथ' एसे मान होनो रोंनांगौ सनमान होनो रोंनांगौ रायजो राजाफोरजों एसे जायखौ गावहा माने मान मोननायमोन बै मान मोननायखौबोथ' सानफिननो रोंनांगौ बिथांमोना दिनै पलिटिक्सखौ लानानै ओरैबायदि दुगा खालामनानै लाब गैया पलिटिक्सआ मोनसेल' पार्टिया अरायसम माने लाइफ टाइमनि थाखाय नङा बे थांगोन फैगोन राजनितिकआ बयनिबो मोन्थाय बयनिबो गोहो दङ बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायहरनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।